जोंनि लावरिपारा नै दालाङा माबायदि अबस्था जाखो लोगोफोर। थांलाय फैलाय गारि मटर हान्था मेलाया बन्द जाबाय लोगोफोर। नै इस्टारडे मैया मोनानि PM 7टानिफ्राय गब्रायदों लोगोफोर बे दालाङा। थांलाय फैलाय गैला, बन्द जाबाय। नै माबायदि अबस्था जाखो लोगोफोर, गुरुबजोब्बाय लोगोफोर। नै गारि मटर फैजाला लोगोफोर। जोंनि गामिनि लोगोफोर, जोंनि गामिनि ब्रिज लावरिपारा गुरुभाषा लावरिपारा ब्रिज, बे जोंनि गामि लावरिपारा गेजेर दालां। माबायदि नायदो नै अबस्था गैला, सेस। ओमफ्राय नै बेवहाय जान्डि बहायनाय जाबाय। क्लस जाबाय लोगोफोर, बन्द जाबाय।